जाति धोरोम सरकार बेफोर गासैबो सोलायगासिनो दं नाथाय सोलायाखै आइजोनि संरैखाथि जायनि सायाव साननो आरो खामानि मावनो रावहाबो सम गैया जोबोर लाजिथाव सानफ्रोमबो माखौबा नङा माखौबा मोनसे खोनानो मोनो माब्लाबा सोरखौबा रेप खालामबाय माब्लाबा सोरनिबा मोखाङाव एसिड सारलाबाय बेफोर खामानिया बारानिफ्राय बारा जालांनो हमदों आइजोफोरनि थाखाय एसेबो संरैखाथि गैया जादों बेनि दायनिगिरिया जोंनो मोनसे मोजां आयेन थाब्ला बेबादि जाथाय माब्लाबाबो जाया इउनिफर्म गानब्लानो सासे पुलिस जाया सासे गुबै पुलिसआ बिसो जाय गुबुननि मदद खालामो जों गावनो थार आरो मावथि जानांगोन जाहाथे जों बादि पुलिसखौ रावबो सोंखारिनो हाया बयबो गावनि गोरोन्थिखौ गहैले खालामो आरो गुबुननि गोरोन्थिखौ नोजोर होयो सालाफोरा खामानियाव मोनसे नाथाय खुगायाव मोनसे नैथियाव सासे हिनजावसाया जेब्ला हाबानि उनाव हौवानि नखराव थाङो अब्ला जोथोबनि मुङाव बिनि सायाव खैसार खालामनाय जायो आरो हिनजावसानि नखरा जेब्ला गोनांथिखौ सुफुंनो हाया अब्ला थासारियाव बुथारलायनाय आरो थैलायनायसिम सहैयो जाय गुबुनजों जेबो सोमोन्दो गैया जायनो नांगौ खालि रां आंथ' बुंखादों दिनै जों बेनि सायाव मोनसे मोजां राहा लायाब्ला आरो जेबो जानाय नंला बेनि दायनिगिरियाबो जोंनो जागोन आंथ' बुङो बेबादि खामानि मावग्राफोरखौ गोथाङैनो सावनानै बुथारनांगौ मानोना बिसोरनो जोलैनि हांगार बिसोर बादि सुबुंखौ फासि होना बुथारनांगौ अब्लासो बिसोरनाव गिनाय सोमजिगोन जोबोर मोजां बेनि सायाव जों थाबैनो आयेन दागोन गोजोनबाय सार